आरो बिसोरनि फिसाफ्रा हादोराव बोलोगोरा जागोन आरो बिसोरनि फिसाफोरखौ मा खालामगोन इसोरानो फोरोंगोन प्रेज द लर्ड आइजाया 54 आव होनदों 13:14 बिसोरनि फिसाफोरखौ इसोरा बिसोरखौ फोरोंगोन गावनि फिसाफ्राबो सोरखारि गियान बुद्धिजों ओरैबायदि परिपूर्ण जागोन बे जायफोरा धार्मिकताव लुखांजागोन लुखांजानाया ओरैबायदि इम्परटेन्ट सोरदा खोनासंबाय धार्मिकतानि बाथ्रा जायहा बेखौ फोथायबाय आरो बे धार्मिकताव सोनारबाय आं धोरोमिया फोथायनायजों आं धोरोमिया जेब्ला गावखौ गुबुन मोनबाय आं फोथायनायजों धोरोमिया प्रभु धन्यबाद नों बेसे मोजां जोङो इसोरनि बे दयानि सायावहाय निर्भर खालामबाय प्रेज द लर्ड क्रुसनि बे अननाय इट इज फिनिश ना बुंदों फिनिश वर्क अफ क्राइस्ट जाबाय जायफ्रा सोनारबाय नोजोर होबाय ख्रिस्टआ सिद्ध खालामनाय गासैबो आं बे फोथायनायजोंसो आं धोरोमिया नैबे धार्मिकताव जेब्ला नों डिक्लेयार खालामबाय नाय आं धार्मिक आं धोरोमिया फोथायनायजों धोरोमिया जिसु सोरगोनि धार्मिकता आंनाव राजत्व दं होमबा नों मा खालामबाय नोंनि माइनाव सासन खालामबाय साबकनसियास माइनाव बे हाबबाय अब्ला धार्मिकता इसोर ग्ल'रि थाबाय सैतान दं पाप दं मा नोंनिफ्राय खारबाय प्रेज द लर्ड नङाबा नों सैतानखौ होखारै थानांगौ जायो आं बेहाय हारसिङै बिफा फैब्ला उन्दुफैयो सैतान होखार थानांगौ फोथायनायखौ लाबाय सैतान होखार थानांगौ दा मा दं आंनाव साबकनसियास माइनाव फोथायनाय दं आं धोरोमिया आं इसोरनि ग्ल'रि दं इसोर दं अब्लानो देम केयार सैतानखौ प्रेज द लर्ड अब्ला मा होनो